खुलुमबाय बड'लेण्ड सानखौरां नायगिरि अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। बर' रावा 8थि सिडुलाव हाबबाय, दाथायनायनि लामायाव गैलिया। बिटिसिनि दैदेनगिरिफोर, बर'नि आफादफोर, सोरबा डक्टर फोरोंगिरि, ACS, IAS, IPS अफिसारफोर रावबो फिसाफोरखौ बर' बिजोङाव फोरोङाखै। अब्ला बर' बिजोङा माबोरै थांनानै थागोन? खार'ना मा? बिनि सायाव रिसार्च खालामनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा। चिरां जिल्लानि रानिपुर गुदि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंजानाय खुंगा 33थि रुनिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा। 10 नभेम्बरा जाहैबाय बर'फोरनि मोनसे बिराद माने मा होनांगौ जाखो गोथार सान। बे दिनावनो बर' राव थांनानै थानाय थायैनि कयसना बेहायनो सोनारदोंमोन। बे दिनावनो बर' भाषाखौ बर' मेडियामाव इन्सट्राक्सन खालामनाय जादों आरो बिनि थाखायसो जोङो दिनै खुला मेलायै बर' भाषा रायज्लायनो हादों। फैयै फैयै बे बर' रावा 8 सिडुलाव दिनै हाबफैदों आरो बे भाषाया दिनै थैनायनि खोथा गैला आरो बेखौनो दिनै रानिपुराव मोजाङै रायजो राजाफोरखौ लानानै फालिदों आरो बेहाय आंखौबो लेंहरदों। ओनसोलनि मोनफ्रोमबो बर'फोरनि दल संगठननि नेताफोरखौ लेंहरदों आरो जों जयैनो बर' राव आरो बर' भाषानि थुनलाइनि भबिसतआ बोरैहाय जानानै दं आरो भबिसतआव मा जाहैनो हागौ माखासे संकित बेफोरखौ लानानै जोङो दिनै सावरायलायदों। बिजाब बेखेवनानै होदों। बे बुब्लियाव जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां फरायनाय लिरनायाव गोहैलो जानानै थालांनायखौ जों नुदों। सार मा खावलायगोन दा बेखौ मोनसे फोजाखांफिननायनि? बियो सोरखौबा लिरनो थोनब्लानो लिरनो हानाय बुस्थु नङा। बेयो जाहैबाय इननेट मानसिफोरनि बे जेनेटिक जन्मनिफ्राय मोनबोनाय माखासे गियान थायो। सोरबाया गेलेनायाव बांसिन गियान थायो, सोरबाया दामनाय देनाय खननायाव, सोरबाया खन्थाइ लिरनायाव, सोरबाबा बायदिसिना लिरनायाव, सोरबाबा साइन्स टेक्न'लजिनि सायाव। दा निस्सय बे ओनसोलाव बेबायदि थुनलाइनि सायाव बारा सरसा खालामनाय मानसि गैयिनि थाखाय लिरनाया खम जादों जानो हागौ। आङो खावलायो जे बांसिनै बांसिन थुनलाइ सोरजिनो थाखाय जेन' बयबो गोसो होयो। जोंनि गुदि फरायसालिया दालागै थैनायनि लामायाव बेयो जोबनायनि लामायाव थांगासिनो दङ। आं गोदोनो जेब्ला शिक्षा बिभाग नायदोंमोन बिटिसि सरकाराव, अब्लानो बेखौ आं नुनानै बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि जेसेबां दल संगठनफोर दङ नोंथांमोनखौबो लानानै, रिपर्टार जार्नालिस्टफोरखौबो लानानै आं सेमिनार लेंबाय थादोंमोन जे भबिसतआव बर' मिडियाम आरो बर' मिडियामनि स्कुला मा जानो थांगासिनो दङ। खिन्थु बै समावहाय आंनि खोथाखौ बुजियाखै। दिनै लासै लासै बेनो जाबोगासिनो दं, बयबो रियेलाइज खालामगासिनो दङ। नोङो बर' भाषा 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 आरो बे भाषाखौ लाखिनायनिल' जुदि सिन्था खालामोब्ला, जोंनि फिसाफोरनो जुदि बिसोरो थांनानै थानो हानाय नलेज टेक्न'लजि जोङो जुदि बर' भाषाजों होनो हायाब्ला, अब्ला रावबो गावनि फिसाफोरखौ बर' मिडियामाव हरनाय नङा। बेखायनो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय लानानै, बिटिसिनि दैदेनगिरिफोर आरो बर'नि डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार्स, बर' डिपार्टमेन्टनि लेक्सारारफोर, प्रफेसारफोर, IAS, IPS अफिसारफोर, ACS अफिसारफोर, APS अफिसारफोर रावबो बर' मिडियामाव फोरोङाखै। अब्ला बे मिडियामा बोरै थांनानै थानो? खार'ना मा? बेनि सायाव रिसार्च खालामनांगौ आरो बे रिसार्च खालामनानै इंलिस मिडियामाव जि गियान मोनो बे गियानखौ बर' मिडियामावबो मोननाय खालामनो हायागौमानि बर' मिडियामा दिनैनि दिनाव थांनानै थानांगौआ जोबोद दिगदारि जानानै दं।